उफाय गैया आरोना लोगोफोर मिडल क्लास फेमिलिनिफ्राय जाहैबाय नालाय ना लोगोफोर सम सम बेफोरबायदि खामानिखौबो मावनांगौ जायो समजों लोगोसे दिनै अरुणाचलाव फैदों आरोना गामि खाथिनि अरुणाचलावहाय ओमफ्राय न'आव जेबो खामानि गैयैखाय ओमफ्राय अरुणाचलाव हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो गोसोआव मोजां दं लोगोफोर लोगोफोर दिनै बे भिडिअआनो जाहैबाय आङो जोंहा आमाइमोनहानि माबायाव फैदों आरोना आमाइमोनहा माने मोनसे टावार पस्ट बानायगासिनो ओमफ्राय बेहाय माने आमाइमोनहानि लहा दोननाय स्ट'र आरोना बेयावहाय खामानि मावनो फैदों न'आव खामानि गैयैखाय ओमफ्राय दा नै लहाफ्रा गोबां दङ आरोना बेफोरखौनो बोथ्रोदनानै ओइहाय माने ट्रेक्टर मोननै दङ बे ट्रेक्टराव माने लडिं होनांगौ आरोना दा टावार पस्ट गायगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर नोंसोरबो आमाइमोनहानाव न'फ्राव खामानि गैयाबा खामानि मावनोबा फैनो हागोन सानसेयाव 400 मोनगोन आरोना ओमफ्राय जानाव फैबानो जाबाय सोरबाफोर मावनोबा न'फ्राव फ्रि दंबा आरोना ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा खरसा ओंखारोना खालि फुजा फैगासिनो नै बमा गावनो लोगोफोर फैबा फैनो हागोन आरोना बिराद खामानि दंबावो माने जोबखाया खामानिया लिरे पेरे तेरे तेरे आरो दंबावो हाजोआव सहैबाय आरो हाजोआव बानखोबाव थिखाबो मोननो हागौ थिखा कन्टेन्ट लायोबा ओमफ्राय नोंसोरो मावनो गोसोबा फैबानो जाबाय कनफार्म बानायहरो आरोना आंजों आंनि कन्टेक्ट नाम्बारा दंखायो दा नोंसिनाव ना कनफार्म बानायहरो आरो गामि खाथियावनो लोगोफोर बारा गोजानाव नङा सोरबाफोर मावनोबा फैबानो जाबाय मानसि नांबावगौनो मेंबायनो नै लोलाव लोथाव जाला जोब्बाय जालाना देगांबाय देगांबायमोन होनबा लायगासिनो होनलाय थारमाने बेयाव खामानि मावनो फैदों आरो लोगोफोर दिनै माने न'आव जेबो खामानि गैयैखाय ओरैनो थास्लायस्लाय फैबाय आरो आंबो एक्सुवेलि लोगोफोर खामानियाबो बारा गोजानाव नङा आरोना गामि खाथियावनो जोंना गामिया ओरैजा टाउनावहाय ओमफ्राय जोंनि 4 किल'मिटार गोजानसो फैनानै खामानि आरोना जिथुनाखि स्ट'रा बेयावहाय आरो ओमफ्राय जोंना गामिया ओइ बे गोसोम गोसोम नुहुरदों दा डिसलारबासो स्रां स्रां नुहुरगौमोन मबाइलसो नालाय भिडिअ बानायनायाबो केमेराया दा मबाइलजोंनो बानायसाबबाय आरोखि ओइ गाहायथिं गोसोम नुहुरनाया जोंनि गामिलै लोगोफोर ओमफ्राय सैज'सा अरुणाचलाव दंफैयो आरोना माने गामि खाथियावनो बारा गोजान नङा लडिं होग्राफ्रा होगासिनो रोगानायफ्रा रोगागासिनो दा एसे रोगाखांनानै दसे जिरायबाय आरोना गरमथारना बोथोराबो बिराद सान्दुं गोसा ब्रां ब्रांनो मोखां सोखां गोजा जालायदों लोगोफोर मोखां अबस्था गैला सान्दुं खामजोब्बाय गरमजों आरो बेजों लोगोसे लेबार कफि हमनायजों जाबजों फैथ' गरम नांदो नुखाया दा आंखौ मावग्रानोना लोगोफोर गजोबखायो लोगोफोर सब खामानियानो बोलोनि लोगोफोर दासो फुजायाव बेरायनाय जानायफ्रा गजोबबाय गोलोमदै ज्राव ज्राव माने एकदम जाथ्रा आरोना लोगोफोर माने गथ' गोरलैनिसो जायगायावनो बोथ्रोद जायगायावनो दोन बेनोसै आरोना खस्थ' गैया गेले गेले फैसा लांसैलाय दायो जोंहा थुमनायनि टाइम जालायबाय माइज्लि थुमसैलाय आरोना बान्द्रा खालि जाबाय लहानि खामानि मावबा बिराद मेङोलै लोगोफोर बिराद थाब थाब ओंखाम उखैयो आरो बोलो बिराद थाङोना आदा थाङो दाना थाङो सोरना हिन्जावफ्रा मा ओंख्रि संना हरदों नायदिनि मा बुङो मा संना लाबोदों ना फ्राय सब जाहैदों हबाव देख्रुबथार जाम्बा फुनानै हगारब्रा जासिगोन दे बे फारसेथिं गबानो जायो सान्दुं गोसाथारलै लोगोफोर एकदम दुंस्रेमजोब्बाय आखाया नै गोसोम टन्दा जाखाबाय दा उफाय गैला आरो माथो खालामबावनो दा एक्सुवेलि लोगोफोर बेयावहाय गोबां खामानि दंबावो खामानिया बैसागुसिमसो जागोन आरोना बिराद खामानि दङ दा एक्सुवेलि ओरैजा अरुणाचलथिं कारेन्ट गायसनगासिनो आरोना ओमफ्राय बेयावहाय कारेन्ट खुन्थानि जिथुनाखि सामान लहा स्ट'र रुम आरोना लोगोफोर बेयाव दोनथुमो ओमफ्राय दा बेखौ दिनै माने साइड खालामदों आरो बोस्रांदों ओमफ्राय बेनिफ्राय आरो दस्रा जायगायावहाय ट्रान्सफार लांबावो दा सोरबाफोर लोगोफोर नोंसोरबो मावफिनबा मावफिननो हागोन आरोना लोगोफोर सानसेयावहाय 400 मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय 8टानिफ्राय मोनानि 4टासिम जायो आरो खामानिया दा एक्सुवेलि खामानियाथ' जोबथ'खाया नालाय स' न'फ्राव खामानि गैयाबा स' नोंसोरो फैनो हागोन आरोना जानाव थाफैनानै थांनो हागोन आरोना टाइम पास बेरायथावथावनो ओरैजा सानावहाय सानसे खामला मावदो मावनानै मोनासेयावहाय दसे बेरायदो अरुणाचलनि सैज'सा दालाङाव स' लोगोफोर मार इन्ट्रेस्ट जायो आरोना बिदि ज' खामानि मावनाया आंबो इन्ट्रेस्ट मोनदों फैनानै हैनो जोंहा आदा दुरामाबो लरग' फैगासिनो ओमफ्राय बे जायगानिफ्राय आरोबाव दस्रा जायगायावबो थांगोन आरोना लोगोफोर बेयावथ' जेनेबा लहा लहि दोननाय स्ट'रल' नालाय बिनिफ्राय आरो दस्रायावबो थांबावोना जोङो खामानिया ओरैजा ट्रेक्टर गाखोनानै आरो माने कारेन्टबो गायसनगासिनो नालाय माने ओरैजाबो थांनो मोनगोन आरो ओमफ्राय अबेबा सिमेन्ट बानाया थिखा मोनोनो बस्थासे 100 होनदों नामा 100 खान जाहैदों माने सानसेयाव 1000 गाहाम थायो जाहैदों होमबाथ' बिराद लाब जायोना लोगोफोर स' नोंसोर फैनो हागोन आरोना 3 4 फैबानो जाबाय सोरबाफोर मावनो जेनेबा गोसो गुदुंबा
एक्साइटेडबो आरो ना मजा लानोबा अरुणाचलनि स' बिदि खामला मावनायनि मजा लानोबा फैबानो जाबाय हादोंना बाननो लासै लासै मावनांगौ ने हाखायालै जोंनि बर'फ्रा जायफ्राथ' हाखाया जोंनि बर'फोर नङाबा जोंनि बर'फ्रासो गोग्गो गागा मावनो हायो बिदि खामानिखौ बेलेगफ्राथ' लासै मैस्रुमबो थैया एम्फौबो थैयासो मावो नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर दिनै सानसेखौ लेक्सार होफ्लाफ्लि समखौ बारहोहरनो हालायबाय स' गाबोन फैनोसैलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि बे जिथुनाखि खामला मावनाय भिडिअ स' नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदाबाव 3K थाब खालामना होदो 3K जाथारसै बावला आरोना लोगोफोर दा एक्सुवेलि लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ स' बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर स' थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बाय बाय